माने 5000 होआब्ला नोंनि न'खौ खेबनाय जानाय नङा होननानै बिसोर स्रा बुंदों। फार्स्टआवहाय बेसेबां हरामोन? 30,000। ओमफ्राय सेकेन्डआव 48,000। रायजो राजा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुदोंमोन दाख्लि। दा बे भिडिअआव नुनाय मालिकनि न'आव जोङो फैदों। बिनि न'खौ नायनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। दा जोङो हाबलांगासिनो दङ। माबायदि जादों न'आ। साननैसो सिगां नैबे गामिनि भिडिअ न' मावफुङै भाइराल जाबाय थानाय नुनायखाय दा चिरां जिल्ला बनसु निसिमा आन्सलिक बेंटल आन्सलिक बिथांमोना सार्भे खालामनो फैदों, नायदिंनो फैदों। जों दिनै चिरां डिस्ट्रिक्ट बनसु आरो निसिमा आन्सलिक आरो बेंटल आन्सलिक ज' लोगो लानानै थांनाय जिनेखि ससियेल मिडियायाव मोनसे इलिगेलि माखासे इरेगुलारिटिस खामानि मावनानै थालांनायखौ जों नुनो मोननायलाय जों दिनै फाथाबारि BCDCनि सिङाव थानाय माखासे गामियाव जों एसे भिजिट जों खालामफैदों। जों जेरैबायदि ससियेल मिडियायावहाय जों नुदों माखासे सरकारनि न' मोननाय जिनेखि बेनिफिसियारिफोर न' मोननाय बे न'आ थारैनो दिनैहाय जाफुंसारनायखौ जों नुनो मोनाखै। माखासे न'आ जाफुंसारदों खिन्थु माखासे न'आ जाफुंसाराखै। बे जाफुंसारनायनि मेन जाहोनानो जाहैबाय जों बेनिफिसियारिफोरजों रायलायनानै जों मोनबाय कि बिथांमोना जिनेखि BCDCखौ दैदेनलांनाय माखासे BCDC चेयारमेन आरो मेम्बार्सफोरा बिथांमोननिफ्राय माखासे 5,000 रांखौ मोनैयाव बा जेरैबायदि बिदों बेबायदि होनो हायैयाव बेनिफिसियारिफोर होनो हायैयाव बिथांमोना न'खौ लुफुंनो हानाय जायाखै। आरो जों बेबायदिनो जों सावरायनानै जों मोनबाय सोरनाबा किस्ति मोननै सोरनाबा किस्ति मोनसे बेफोरबायदिखौ मोननानै बिथांमोना मा खालामदों बेनिफिसियारिनिफ्राय फैसाखौ लाजोबदों। लांनानै गावसोरनो न' लुनानै होगोन होननानै नाथाय दिनै बे न'आ जाफुंसारनाय जायाखै। दा गरिब मानसिनोनो सरकारा न'खौ होदों। दा गरिब मानसिनिफ्रायनो दिनै बिसोरो उल्था जुदि रां बियोब्ला अब्ला बे न'आ माबोरै लुफुंजानो जोंनि गेजेराव मोनसे सोंलुआ फैबाय थादों। दा बेखौ जों निन्दा खालामो। जाहाथे बिथांमोना जिनेखि न' मोननाय जिनेखि सरकारा बिथांमोननो न' होनाय गरिब गुन्द्राफोरनो न' होनाय बे न'खौ जेसेबां हायो एसेबां थाब लुखांनानै होयो। आरो जुदि लुखांनानै जुदि होनो हायाबा बिथांमोनखौ जों आयेननि आश्रय लानांगौ जानानै फैगोन। जों दिनैहाय भिजिट खालामनानै जों गंबासोखौ जों मोननो हाबाय। दा थारैनो बिथांमोनाबो निजे गाव गावनि खुगाजोंनो जोंनि सिगाङाव फोरमायना लादों नंगौ न'आ आंनि नामाव फैदोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांमोना गावसोर लुफुंनानै होगोन होननानै आं फैसाखौ थांनानै बख'नानै माखासे मेम्बार्स BCDC मेम्बारफोरनि आखायावनो आं जमा होजोबदों। नाथाय बिथांमोना दिनै माखासेया होनदों 1.5 बोसोर जाबाय, माखासेया होनदों 2 मास जाबाय, माखासेया होनदों 2 बोसोर जाबाय। नाथाय बिथांमोना दिनैसिम न'खौ लुफुंनानै होफैनो हायाखै। बे न'आ जिहेतु सरकारनिफ्राय मोनसे हरजानाय जानायलाय बिना मुल्या बा बिना फैसा बेनिफिसियारि लायालाबानो बेखौ सरकारा हरदोंमोन। दा बेखौहाय बिथांमोना जुदि लुफुंनानै होआबा जों बेखौहाय लिगेलि जों बेखौ जों डिसकासन खालामगोन आरो बेखौ जुदि लुफुंनानै जुदि होमाराबा होमबा जों बेखौ आयेननि बेबस्थाखौ लानानै जों बिथांमोनखौहाय डिसिसनखौ लानानै बिथांमोनखौहाय जों सारासास्ति जों एसे लानोबो हागौ। आंनि न'आ जाहैबाय माने दा फिनवालाव दङ। बियो माने 5,000 फैसा माने चेयारमेना बिदों। ओमफ्राय बे 5,000 फैसाखौ बिनायाव आं हरनाय जायाखै। दा आंनि न'आ जाहैबाय दा बेबायदि फिनवालावनो दङ। दा फैसा 5,000 होआब्लानो जों खेबा होननानै बुंदों। GRSआ एसे दस्रावमोन। बियो माने गावनो GRSनि खामानिखौ GRSखौ गाव हारसिंनो माने एंगार हरनानै बियो गावनो मावदों GRSखौबो। ओमफ्राय दा माबे 5,000 फैसाखौ हराब्ला खेबा होनदों नामा बिसोर? 5,000 फैसा नों जुदि हराब्ला जों नोंनि न'खौ खेबा होननानै बिसोर बुंदों आरो मेम्बारजों चेयारमेनजों। बिसोरो जाहैबाय मा थांखि माने बिसोरो फैसाखौ गावसोर जानो लुबैनानै बुंनाय जाहैबाय।
आंनो दा न'खौथ' दा बेबायदि माबायाव दङ आंनोहाय न'खौ नांगौ आरो बिसोरो फैसाखौ सोना होनांगौ बे सिस्टेमै जुदि दोनबाय थायोब्ला माबा मोनसे आङो माने गोख्रों राहा लानाय जागोन बिसिनि सायाव दहायनि निउसावहाय जोङो नुनो मोन्दों चेयारमेना नोंथांखौ ओरैबायदि खोथा बुंदों नोंथांखौ सोरबा फान्दायनानैसो बे 5,000 फैसा बिनायखौ बुंदों होननानैहाय चेयारमेना बुंनाय जादों बिनि सायाव मा बुङो बे जाहैबाय गावनिसो खोथा बेयो माने आंखौहाय रावबो फान्दायाखै आंनि माबायावनो देखायावनो बियो बे खोथाखौ बाहायदों माने 5,000 होआब्ला नोंनि न'खौ खेबनाय जानाय नङा होननानै बिसोर स्रा बुंदों बिनि सिगाङाव स्रा बुंखादों गामिया मा गोलैयो बियो लावख्रिगुरि बिसिडिसिया मा गोलैयो फाथाबारि चेयारमेना निर्मल नार्जारि ओमफ्राय बिनि आन्दाराव सोर मावदा मेम्बारफोरबो थायो मेम्बारा सोर मेम्बारा एमा हेल' औ मादै रिमुला ना औ मादै रिमुला नै बोरैबा दानदों ना माने जों नोंनि न'आवनो दंफैयो नै ओमफ्राय फैसाखौ जा फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्तिखौथ' मेम्बार लांनानै थांबाय मेम्बारनो हरजोबखादों आं मेम्बारासो सोरनो मा खालामदों आं बेखौ मिथिया आं मेम्बारनो गथाय नालाय मेम्बारखौसो मिथियो आरो आंहा दा आदसा फार्स्टआवहाय बेसेबां हरामोन 30,000 ओमफ्राय सेकेन्डआव 48,000 आदसा बेयावनो हरदों आं डिसेम्बर 15-16 रिजायावनो बख'ना हरदों आरो आङो से मोननायाव बे 48,000खौ आदसा ओमफ्राय दायो न'खौ लुनो थिनबा मा होनो जेबो मिथिया लुनोल' होनो ओमफ्राय लुफैया आरो इटाराव दाख्लैल' गारफैदों इटाया दङ दा नै दा नोंसोर नुदों दा औ दाखाल गारफोनायनि बियो दा दिनै लानानै बियो फ्राय 1.5 बोसोर जाबाय औ 1.5 बोसोरानो जाखाबायना ओमफ्राय दा मादैया मा लुबैयो आंनोथ' न'खौ लुफुंनानै होनांखागोन आङो बे लुफुंनायखौसो नांगौ आंनो न'खौ आदसा दे मादै बेखौनो जोंबो सेस्था खालामदों ओमफ्राय दा नुफैबाय जोंबो नै न'आथ' इनकमप्लिट जाना थाबाय ओमफ्राय दा बेखौहाय आइनि बेबस्था मा रोखोमै लानो हायो जों बेखौ सेस्था खालामसिगोन मादै दे जों चिरां डिस्ट्रिक्ट आरो निसिमा आरो बेंटल बनसुनिफ्राय फैनाय जादों दे मादै दे औ दे